बे समाव आंजों दङ BPCC नि चिफ कनभेनर, BPCC बड' पिपुल क'अर्डिनेशन कमिटिनि मानगोनां चिफ कनभेनर एबा गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारी। शिबराम बसुमतारी सारखौ दिनैनि मोगा-मोगि आयदायाव बड' लाइभ 24 सारखौ गिबियावनो बरायना लाग्रोबाय। खुलुमबाय। आंबो BPCC नि जानानै बड' लाइभ 24 खौ आं बरायबाय। बे समाव दिनै राजखान्थिनि बिथिं फैगासिनो दङ। दा बेयाव BPCC हिसाबै उदाङै जोंहा राजखान्थिनि मोन्थायखौ जोङो बुंनो खोब बिदि मोन्थाय गैसोआ। मानो होनोब्ला जोंखौ दाना होदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बिनि गासै थांखिफोरखौ नोजोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होगोन। बिथांमोननि बिथोन बायदियैसो जोङो मावनांगोन, बे बाथ्राखौ जोंहा रोखा दङ। अब्लाबो जिहेतु दिनैनि समाव थासारिखौ जों नुबाय थादों, बे हिसाबै जोङो नोजोर हरदों नैबे समाव दिनैनि सिगां मैयासिम BJP आनो सरकार दादोंमोन आरो बे हिसाबै बिथांमोना जथेस्थ' हानायखिनिखौ मावदों होननानै जोङो साननांगोन। बिनि गेजेरावब्लाबो दिनै 5 बोसोर जालांबाय। 5 बोसोरनि गेजेराव दिनै स्पेसियेलि जोङो बुंनो थाङोब्ला बर' कालचार काउन्सिलनि खोथाखौ जों बुंनांगोन। बर' कालचार काउन्सिलनि जि मावनांगौ हाबाफारि, बे हाबाफारिया दिनैसिम जाफुंजोबाखै। दा गोबां गामि सोसन दंबावो होनना जों मिथिगौ। लोगोसेयैनो सिमाया थिग जायाखै। BTR आरो BTR नि बायजोनि थाखाय बे सिमायाबो थिग जानांगौ। लोगोसे गवालपारानि खोथा थाबाय, बेबो थिग जानांगौ। दा बेखौनो जिखि सरकार फैयाथों मानो जों आसा खालामदों BJP आनो गभर्नमेन्ट दाफिनगोन खोमा, बेखौ जोङो मोनसे नोजोरखौ होना हरदों। बे हिसाबै जिहेतु BJP गभर्नमेन्टआनो BTR एकर्डखौबो खालामदोंमोन, जेब्ला जों बिथांमोनखौ जों हास्थायगोन जेब्ला बिसायख'थि जोबनायनि उनाव सरकार दागोन, सरकार दानायनि उनावनो थाबैनो बर' कालचार काउन्सिलखौ आबुङै दाना होनांगौ आरो लोगोसेयै बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ। बेखौ जोङो BPCC नि जानानै जों अरायसम खावलायगोन। आरो जुदिहाय बे दिले जालाङोब्ला बा गोबाव जालाङोब्ला बिनि सायाव BPCC आ सावरायगोन बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नारसिननानै जों सावरायगोन। बिनि सायाव गोख्रोङै जोङो हाबाफारि मावनो थाखाय जोङो थांखि लागोन। बे समाव सारनिसिम मोनसे सोंथि, जेनाखि जोंहा फैगौ बिधान सभा इलेक्सना फैगासिनो दङ साननैसोनि उनावनो, एप्रिलनि 9 थारिखआव, नङा होमबा? दा बे बेलायाव जेनाखि सारा BTC नि बायजोनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि थागिबि हिसाबै जोंहा मोनथाम समस्ति दङ, जेनाखि धेमाजि, जनाय आरो सिसिबरगाव। बे मोनथाम समस्तियाव मोननैया रिजार्भेसन ST नि थाखाय, धेमाजि आरो जनाया, आरो जोंहा गेजेराव थाबाय अपेन मोनसे समस्ति जायखौ सिसिबरगाव। दा बे बेलायाव माबायदि दैदेनगिरिफोरखौ फैजानो लुगैयो आरो माबायदि दैदेनगिरिखौ सापर्ट खालामोबा मोजां जायो होनना सानो रायजो राजाफ्रा? ओरैनोथ' जोंनो मोजां सुबुंखौ नांगौ आरो डेडिकेटेड मानसि नांगौ जोंनो। दा खोथाया जाहैबाय मा, जोङो जनाय समस्ति हिसाबै भुबन बेगखौ जों मोनबाय थाबाय। लोगोसेयै सिसिबरगावआथ' गोदान जाहैबाय आरो बेहाय टार्म्स मोननै, धेमाजिखौ जोङो रनज पेगु बिथांखौ जों लोगो मोन्दों। बे हिसाबै जों खोब खाथि क्लसै लोगो मोन्दों, खामानि मावदों। बिनि समाव जोङो बेखौबो नोजोर होनांगोन, ओरैनोथ' सोमोन्दोखौ बर' मानसिजों बा बर' दैदेनगिरिफोरजों खोब खाथि सोमोन्दो लायो। बे हिसाबै बिथाङा जोंजों खोब मोजां सोमोन्दो दङ। दा बेनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे बुस्थुखौबो ओनसोलनि मानसिफ्रा एसे रायज्लायनाय खोनायो, दा बिखेखय जोंनि बर' ओनसोलखौ लानानै एसे साननाया एभेलेबेल जादों होननानै जोङो रायजोफोरनि सिगाङाव जों नुहरदों। खारन भारत सरकारा स्वाधीन जानाया गोबां बोसोर जाबाय। बे उनावबो दिनैसिम जोंनि गामिनि बर'फोरनि, बिखेखय बर'फोरनि लामाफ्रा खोब जायाखै। बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नोजोर होनांगौ। बर'नि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर होनानै जों सावरायनांगौ आरो बे सावरायनाय बायदियै बिथांमोना खामानि मावनांगौ। जों जुलाइनिफ्राय हमनानै जों नायहैबाय, आंबो गोबां बोसोर जिहेतु आफादावनो थानानै खामानि मावबोदों, बे हिसाबै नुहरदों। बेखौ सावरायनायनि गेजेरजों थाबैनो फोजोबनांगौ। लकेल माखासे समस्या दङ आरो जोंनि इयुथफोरखौ लानानै गोबां ट्रेनिं होनांगौ दङ। साख्रि बाख्रिल' नङा, बेनि अनगायैबो गावखौ थांना थानायनि थाखाय माबोरै जोङो गावनि स्किलखौ लानांगौ, बेनि सायावबो नोजोर होनांगौ दङ। दा बेफोर गासैखौ लानानै दिनै जोङो रनज पेगु बिथांजोंबो सावरायदोंमोन। बे हिसाबै सावरायदोंब्लाबो दिनैसिम खोब बारा मोजां फिथाइ थायथ'वाखै। आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेखौ बिथांमोना मोजाङै नोजोर होगोन। आरो जोङो जिहेतु ट्राइबेल मानसि बा सुबुं हारि हिसाबै मिसिं, बर', देउरि, टिवा बायदिसिना जोंनि जि ट्राइबेलफोर दङ, बेजों जों खौसे गोरोबनानै खामानि मावनांगौ दङ। बेखौबो बिथांमोना जोंखौ बुजिनांगोन। जिहेतु जों TMPK जों खाथि सोमोन्दो लानानै जों खामानि मावो। बे हिसाबै फरायसा आफाद
बा TMPK बर' फरायसा आफादजों TMPK जों मोजां खाथि सोमोन्दो लानानै सावरायनाय हिसाबै बिथांमोनाबो जोंखौ मान मर्यादा होनायनि गेजेरजों खामानि मावनांगौ दङ बेखौ जों जेब्लायबो हास्थायगोन बेजों लोगोसेयै बिथाङा सासे सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि हिसाबै स्पेसियेलि जोङो बर' बिजोंखौ लानानै जोङो खोब सानदों बा बेस्थ' दङ जिहेथु जोङो बर'फोरा बर' बिजोंखौ लानानै गोबां जुजिबोदोङो जायनि थाखाय गोबां बर' सुबुंफ्रा जिउबो गारनांगौ जादों गोबां बेंगुराव जानांगौ जादों बे आन्दोलननि थाखाय बेखौबो मान मर्यादा होनानै बिथांमोना जों खामानि मावो आरो फैबाय थानाय समाव बेखौ नोजोर होनानै जोंखौ मान मर्यादानि गेजेरजों खामानि मावो बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयोब्ला जोंबो हेफाजाब होगोन बे खोथाया जोंनि थाखाय रोखा बेखौ जोङो अरायसम हास्थायो आरो जोंहा बा जोंनि फरायसा आफादनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंनि बर'नि आफादबो थाबाय ABPनिबो लोगोसे हमनानै गुबुन गुबुन आफाद दङ बे गासैबो आफादा जुदि मोजाङै सावरायनायनि गेजेरजों लाङोब्ला अनलि फर वान साइड नङा जोंना मालाबा जों वान साइडखौ नुहुरो वान साइड सावरायनानै सोरखौबा आफादखौ दोन्थ'नानै सोरबाया सावरायनायनि गेजेरजों लांनांगौ बेखौ जों मालाबा लुबैयाखै जों अरायसम खौसेखौ लुबैयो बे खौसेनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों लाङोब्ला जों थारैनो जों गोजोननाय मोनगोन आरो बिनि गेजेरजोंसो जोङो राजखान्थि बिथिंखौ लांनानै जोंनि ओनसोलखौ जों जौगानाय खालामनो हागोन अकल जों धेमाजि होननाल' नङा दा जोङो धेमाजिनि बायजोआवनो गोबां ओनसोलाव बर'फोर दङ बे बर'फोरखौ जों जथाय लानानै खामानि मावलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समफोराव जोङो हयथ' बाहेरायाव MLA सानै साथामसो जोङो दाबि खालामनो हायो बा MPबो जों दाबि खालामनो हायो बेखौ जेब्ला जों खौसे जागोन अब्लासो मोनगोन जों गावस्रालायबाय थायोब्ला खिन्थु जोंनि साननायनि थागोन जों मोगथां महराव मोननाय नङा माखासे दैदेनगिरिफ्रा खौसे बे खौसेथि सोदोबखौ लानानै दिनै गोबां जों मेल मिटिंफोराव बुंनाय नुनो मोनो बा खोनायो दा बे नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रा गावसोरनो जिथुनाखि डिबेट गावस्रालायनायखौ गेजेर गेजेर लाबोबाय थायो बे बेलायाव सारा मा बुंगोन खौसे सोदोबाथ' जोङो मोजांथार नाथाय खौसे सोदोबखौ लानानै गोबां राजनिति गेलेबाय थादों खौसेयाथ' ओरैनो फैया खौसेया फारनैथिंबो फैनांगोन बोजबनोबो हानांगोन थांनोबो हानांगोन आरो बोजबनोबो हानांगोन बे मोननैया थाबासो जागोन नों जुदि दरजाखौ खेवनो हायाब्ला आंबो हाबनो हाया दा बेफोरबायदि बेखायनो दरजाखौबो खेवनो हानांगोन हाबनोबो हानांगोन आरो दरजाखौ खेवब्ला हाबफैनोबो नांगोन बेखौ जोङो बुजाबुजिनि गेजेरजों लांनांगोन बेनि गेजेराव गोबां मालाबा डिबेट जालायो बा गोबां सोंथि जालायो बे सोंथि सोंलायनायनि गेजेराव फिननाया मोजां जानांगौ सोरबाया सोंथि सोंबानो जे सोरबाया माबा मोनसे सोंबानो जे बे गाज्रि बे नङा जोंनि गेजेराव डिबेट जानांगौ बियो नर्मेलि जोङो नेगेटिभ नङा पजिटिभ लानानै बेखौ खामानि मावनांगौ डिबेट जेब्ला फैगोन गावनि गेजेराव सोंथि जेब्ला फैलायगोन बेखौ मोजाङै फिनलायनायनि गेजेरजों लांनांगौ दा बे खौसे सोदोबखौ जोङो ओरैनो बेबहार बा बाहायबाय थाबा जानाय नङा खौसेथिया ओरैनो फैया दा बे खौसेथिखौ जों बाहायबाय थादोंब्ला बे खौसेथिनि मुल मन्त्रखौ जोङो मोजां बुजिनानै बयखौबो गोबानानै लानानै जों खामानि मावलांनो हानांगोन जायनि थाखाय जोङो मोनफ्रोम आफादाव थानानै जोङो गोथार बाथ्रा बुंबाय थायो बर'नि माहारियारि आफाद बुंबाय थायो बर' हारिखौ बुहुमाव थांना थानायनि खोथा बुंबाय थायो बड'फोरनि आदर्शनि खोथा बुंबाय थायो बे आदर्शफ्रा ओरैनो जानाय नङा बेनि सिगां गावखौनो जों सोदांना लानांगोन गावखौ सोंथि सोंना लाग्रोनांगोन जे आं हगे बेसेबां पजिटिभनि मानसि बेनि गेजेरजों नोंथाङा सानो नामा जिथुनाखि BJP सरकार बा BJPखौनो सापर्ट खालामनांगौ होननानै जिथुनाखि BKWCखौ मावफुंनाय नांगौनि थाखाय नोंथाङा सानो नामा बेहाय ओरैनो दा माखासे 40-60 सानजायो खारन मानो होनब्ला बुंथारोब्ला आरो जे बर'फोरनि जिथु मोनथाय जिथु एकर्ड बे एकर्डखौ थांनाय समाव हाग्रामा महिलारिनि जिथु एकर्ड बेखौबो BJP सरकारा बानायदोंमोन हेफाजाब होदोंमोन आरो फैयै फैयै 2020नि जि प्रमद बर'नि एनबा जगबन्ध बसुमतारीमोननि बा दिनै मिनेश्वर बसुमतारीखौ बिथांखौ बुंनांगोन बिथांमोननि एकर्डखौबो दिनै BJP गभर्नमेन्टआनो एकर्ड खालामना होदोंमोन बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ जों आसा खालामनो हायो बे हिसाबै जोङो एसे आंनि फालनिफ्राय बेक्तिगत बायदियै आं फैजानायखौ लुबैयो फैबाय थानाय समाव मा खालामगोन बेखौ मिथिया बर्तमान आं बेखौ लुबैयो आरो लुबैनायनि गेजेरजों जों जि लुबैनाय बे लुबैनायखौ जुदि थारैनो सुफुंमारोब्ला हयथ' बेखौ गनायनो हायो दा बे हिसाबै BJP गभर्नमेन्टआबो जायफ्रा गभर्नमेन्ट सालायदों बिथांमोनाबो बेखौ जों पजिटिभ लानांगोन आरो बेहाय मालाबा जों नुयो थांनाय समाव जों नुदों BJP गभर्नमेन्ट दैदेनगिरिफोर माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट सोलांबाय बेहायबो दिनै BTRनि जिथु राजखान्थिखौ नाहरोब्ला बेहायबो जथेस्थ' सिङाव बेले बेजे खालामनायखौ जों नुदों
मानो होनब्ला षड्यन्त्र थाखायो बेखायनो जोङो खौसे जानो हायाब्ला गोबां प्रब्लेम दं जोंनि बर'नि गेजेराव साबायखर थाबाय सारा माखासे सोंनाय बायदि गोबां जोंनो फिननायखौ होबाय दा बे समाव सारनिसिम सोंथि लास्ट सोंथि दाखालिसो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ जेनाखि UPPL आव जयेन जाबाय आरो दा बावैसो बिधान सभा इलेक्सनाव MLA गेलेनो थांगासिनो दं केन्डिडेट हिसाबै दा बे बेलायाव मा बुंगोन आरो माखासे बेहाय माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरिखौनो बुंनांगोन बिथांमोना माखासे मुं सुलायनाय बा मोनसे बुंलायलायनाय बेखौ जों नुबाय थादों बे बेलायाव मा बुङो बे समाव आङो मानगोनां दिपेन बर'खौ बे समाव आं गोसो गोरबोजों बरायहरदों साबायखर जासिहरदों बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै दिनै राजखान्थियाव फैबाय आरो बिथाङा UPPL हान्जायाव हाबफैबाय बेहायथ' गोबां राजखान्थिगिरि हिसाबै गोबां खोथा बुंगोन बे थाखायो राजनितिकआव बा राजखान्थियाव दा बिदि होननानै गावनि गाव गेजेराव एसेबां हाद्रि बाला सारनाय हाब्रु सारलायनाय नबां जाबां जाथारै खोथा बुंनायफ्रा मोजां नङा जोंनि बर' हारिनि थाखाय नों जिखि आफादावनो थायानो मानो राजखान्थिनि बिथिंनि गेजेरजोंसो जोंनि जि मोन्थायफोर बे मोन्थायफोरखौ जोङो लांनो हायो बा जौगाहोनो हायो जोंनि जेसेबां दाबिफोर दङ बे दाबिफोरानो गासैबो राजखान्थिनि गेजेरजोंसो मोनो बेखायनो प्रेक्टिकेलि जों जाफुंहोनांगौब्ला जोंनि माखासे मोजां दैदेनगिरिफ्रा सान्थौगिरिफ्रा राजखान्थि बिथिङाव फैनानै खामानि मावनांगोन प्रेक्टिकेल सिङाव हाबनानै खामानि मावनांगोन जे सिङाव सरकारनि सिङाव हाबनानै मा मावनो हायो मा मावनो हाया बेफोरखौ आरो जोंनि जिथु बर'फोरनि अभाबफोर जि मावनांगौ खामानि बे खामानिखौ जों प्रेक्टिकेलि बे राजखान्थि दोलोआव फैनानै मावनो हायो बे समाव जों नुदों दिनै जोंनि BPF आरो UPPL नि गेजेराव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव गोबां दिनै गाज्रि कमेन्ट फेसबुकआनो जा इन्सटाग्रामानो जा वाट्सएपआनो जा गाज्रि कमेन्ट आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनगिरिमोन नाथाय दिनैनि समाव राजखान्थिनि बिथिङाव फैनानै गावनि सार्थखौ लानानै नबां जाबां माने भेलु गैयै माखासे खोथा बुंनाय बेफोरखौ गारनांगौ जोंनि गेजेराव दा बे जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे आखु जों गाव गुबुनजों जुजिनो हायाखै खिन्थु गावजों गाव नाथाय बिराद गाज्रि जुजिदों बा बुंलायलायदों दा फरायसा आफादाव थानानै अबेबा राजखान्थि दोलोआव हाबानि मावनो हाया बे नङा आरो फरायसा आफादनि संबिधानावबो लिरनाय गैया बा सोरनिबा BLT नि संबिधानाव लिरनाय गैया जेरावबो गैया बिदिया हायो दा बेखायनो बे समाव आं खावलायगोन मानगोनां दिपेन बर' बिथाङा अदालगुरियाव गेलेगोन बे हिसाबै सासे मानगोनां आफादगिरिमोन बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन बेखौ मान होनानै अदालगुरिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना गासिबो हारि धोरोम मानसिफोरखौबो मुगैयाबालानो बा सानाबालानो बा गाज्रि मोनसे परिबेक लायाबालानो मान मर्यादानि गेजेरजों दिपेन बर' बिथांखौ देरहाहोनांगौ आं बेखौ खावलायगोन बे समाव आं बयखौबो खावलायगोन गोसो गोरबोजों जाहाथे जोंनि बर'फोरनि जिथु मोन्थाय थांखि बेफोर गासैखौबो जाफुंहोनो हायो जेखि जायगायावनो थायाथों मानो अब्ला जोङो राजखान्थिनि गेजेरजों जोंनि जिथु बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो हागोन बा नारसिननो हागोन जोंनि फिसा माखासे थालांनाय खामानिफोरखौ मावनो हागोन बेखौ जथेस्थ' आं मिजिंथिदों खारन बिथाङा दिनै फरायसा आफादाव थानानै गोबां बिथिंखौ बिथाङा दिनै मोनसे अबिगता दङ सोलोंथाइनिफ्राय हमनानै समाजखान्थिनिफ्राय हमनानै दिनै गोबां खामानिफोर दङ दानि एकर्डनि खोथा थानानै बिथाङा मिथिजोबगौ बेखायनो मिथिखानाय सुबुङा थांनानै मावहैयोब्ला साबसिन जायो बेखौ आं अरायसम हास्थायगोन आरो साबायखर थाबाय बे समाव आंजों दंमोन दिनैनि मोगा-मोगि हाबाफारियाव बा मोगा-मोगि सावरायनाय बे आयदायाव BPCC नि चिफ कनभेनर शिबराम बसुमतारी बे समाव आङो बड' लाइभ 24 नि जानानै बिनाराम बसुमतारी खौरांगिरि गोजोन्थों खुलुमबाय।